लायाखै आं र' लाबोफैब्रा खाथियाव बिदि जाना दोननाय नामा जुम खालामबानो जायो माथो होमबाना गावस्रायो भिडिअआ गावस्राया आंनि मबाइलजों गावस्राया गावस्रायोलै बेफोरखौ सोर सुनाय नाटक बानायबाय थानाङा बेफोरखौ सोर सुनाय गावा बुबायनो बेफोरखौ गिदिर आं मिना दाना हामा एक्चुअली हामा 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 इदि होनदों मिथिबाय कम्बल ब्लेंकेटफोरा बाखि नैफोर आं सुनाय इफोरो नैफोरो मैयानो सुनाय रानलायबाय इखौनोथ' मैया आं सुवाखै मैया आं सुवाखै इयावनो सिरियाव आंखौ बुंनाङा नोङो नङाबा आंखौबो सानगोन ना नोंखागोबालाय मा बुंलायनाङा हे सबखौबो उल्था बुंबाय दं नामा नों दिनै सब बाथ्राखौनो हेल' एभ्रिवान खुलुमबाय बयखौबो नोंथांमोनखौ दिनैनि गुबुन मोनसे गोदान भिडिअआव बरायनाय आरो खुलुमनायखौ जासिहरफिननाय थाबाय ओमफ्रायो दिनैबो जि सुनो नागिरदों आरोना जोङो सुखांबायानो खावसे मैयाबो सुदों ओमफ्राय दिनैबो आरोना सान्दुङा दिनैबो मैयाबो जि गोरसाखा ओमफ्राय दा सान्दुं दुंनायावनो जिफोरखौ सुनानै लास्रांजोबाबा ओमफ्राय जि सुनानै आरो भिडिअ बानायालासिनो थाबा भिडिअआ थालांलायबाय बिदि जायो आरोना ओंखायनो हासबेन्डआ एकदमबारे भिडिअ ला होनगासिनो दा गाव सुगासिनो नालाय जि लायासो जानो गिना आंखौ जि रायबाय भिडिअ लायासो जानो गिना आंखौ जि रायबाय थखन लालायनानै बुनो नागिरदोंमोन माबायदि इयो आंखौलाय मानोथो नांगौ मोनदोंमोन दुखांखाबाय आङो मानो इदि इयो माबा थै आंनि सुनायखौबा लाया मिथिगोन ना गाव मायबा मोनसे मावांबा ओमफ्राय भिडिअ ला जाबाय थायो आं सुनाय आं मावनायखौ मालाबाबो लाया इयो ओमफ्राय गाव जुदि माबा मोनसे मावांदो भिडिअ लाफै इफोरनो भिडिअ मोनसे ओंखारगौमोन दा एख' गैया नोंनि खर'आव मेलेमाव इदि होनना आंखौ रायबाय थासिगोन आरो होमबा नायलांदो नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ जोबजासिम बिथाङा जि सुगासिनो दङ गावखौ जि सुनायखौ भिडिअ लायैनि आंखौ दाय जादो माने ओरैबायदि बुरजा माने बेड कभारफोरबो ओरैबायदि बुरजा ओंखारना दंमोन आरोना ओइ कम्बल फिसाफोरखौबो दिनै सुबाय आरो बेड कभार कम्बल बा बेड कभारानो जा बायदि बुरजा ओंखारदोंमोन नोङा माने आङो दायो बेलासियाव आमथिसुवानि थाइजौ खान्थाल जाखागोन नालाय दायो लानोसै भिडिअ इदि साननानै दंमोन आरो ओमफ्राय जि बोख्रांनानै लायबाय आंखौ सियाराव जना मबाइल नायबाय थानायखाय ओंखाम जाखांनायखाय बोरैबा उदै एसे बोरैबा मोननायखाय जनानै मबाइल नायगासिनो दं बाब आंखौ बोख्रांना लायबायहाय अलसियाफोरा जेराव जि खामानि नुबाथाय आथिं आखाइ सायो उदै सायो नंगौ दे नोंगो माबायदिलाय दिनै मावनायखौनो इसर आं हालाहाय ओइ थाइजौ गोमोन थाइसे सिरिदो ओइनो नै थाइजौ गोमोन सिरिदो थाइसे लायाखै आं र' लाबोफैब्रा खाथियाव बिदि जाना दोननाय नामा जुम खालामबानो जायो माथो होमबाना गावस्रायो भिडिअआ गावस्राया आंनि मबाइलजों गावस्राया गावस्रायोलै माखोबा कम्बल गांनै सुनायखौनो आं कम्बल गावनि गाननायसो जाबा नै कम्बलनिनो नाम होलायागासिला गावनिसो आंसो सुदो नों सुद' लामफ्लानो ओंखारदो दा मालाय सुनायखौ लाजिबायना बोरैबा खामानियानो मालाय लामनायखाय दा मालाय सुनायखाय सुनायनि नाम होलायो जा गावनि गस्लाबो सुदो नै सोर सुनाय इफोरखौ गावा बुनाल' लाजिबायला इफोरखौ सोर सुनाय नाटक बानायबाय थानाङा इफोरखौ सोर सुनाय गावा बुबायनो इफोरखौ गिदिर बुबाय गावा इफोरखौ गावा बुबाय ओमफ्राय सुनायाव आं सुबाय ओमफ्राय इखौ लामफ्लानो नागिरबाय आरो ओमफ्राय भिडिअ माबा मा होनोमोनलाय कम्बलखौ आं बुनो हाया नालाय कम्बलखौ सुबाय ओमफ्राय बाखि इफोर माखासे आं सुबाय मानो इदि नों आं मिनिनानै थानो हाला दै बोरैबा हौवायानो थगायो माबा हामा एक्चुअली हामा इदि होनदों मिथिबाय
नों बुंबालाय मा जानो आंसो मावदो आंसो मिथिगो नों आंनि सुइटार गांसे लामफ्लानायावनो मानिगोन नामा आङो बे कम्बल माखाखौनो देन सुदो होननानै गनायगोन आङो सुदो नालाय बेसे बुरजा सुखो दिनै जि गावा बै कम्बलखौ सुदोलै लोगोफोर कम्बला गाव सुनाय कम्बल ब्लेंकेटफोरा बाखि नैफोर आं सुनाय इफोरो नैफोरो मैयानो सुनाय रानलायबाय इखौनोथ' मैया आं सुवाखै मैया आं सुवाखै आरो इखौ माबायदिलाय मानसियालाय गावा लोगोफोरनो इखौ सुदो मिथिगौ इखौ सुदो ओमफ्राय नै इफोरो जेनेबा गिलिरना रोजा ओमफ्राय नै इफोरखौ ओमफ्राय नै इखौथ' सुवाखै दिसुन ओरैनो लामनाल' होदो ओमफ्राय नै इथिं बेड कभार जियानो जि सुनायानो सुनाय मा नागिरहैखो नोंलाय आं दिनै नोंखौ मिन्ना मोदै गजोब्बाय दे आरो दहाय भिडिअ लाबावनायबा दंबावसोमोन नोंखौनो मिन्नो ओंखारबाय आङो कम्बल आरि सुनायखौनो गासिखौबो सुदो होनना लालाबायनायखौ माला नों सुखोरै भिडिअखौ ए टु जेड लामा नांगौलै आसलते नङाबा बिराद बिपदाव गोलैयो निजे सुबाबो गावसो सुनाय नाम होलाबाय नै इफोरखौबो बेसे आं लामजोबना होबाय मा नै खान्थाल बेगर ओइ हासिब साफा आं लामजोबना होबाय माया लामाखै मा आंसो लामदो या माबायदिलाय मानसियालाय जेखौबो फोथाया दा ओंखामखौबो आं संना जानायखौ नों सङाखैलै होनलायगोन दा खैथा जादो दे सानजौफुनि जानो जायाखै अबाव एथा जानो थाइजौसो जानांगौ दा 9:46 जाबाय अखौ थिखांना हो नङाबा राननाय नङा मटरखौ बन्द बानायबायना बानायाखै गोलोमफ्रुजोब्बाय दायो जि आरि सुखांजोब्बाय आरोना लोगोफोर ओमफ्राय थाइजौ हाननानै जानो नागिरदों जोङो हासबेन्डजों आंजों नै इखौ हाननि नामा खान्थालखौ ना दायो हानगोन नैखौ नै जाजागौमोनथ' गोथां हाननो ना हाननोसै आं दायोसो हानगोन राबायब्रा राया जायो नामा थ' अबे सान्दुंजोंनो एख'खौनो नुवाखै आङो अबे मोनाखै गोथांसो मोनाखै जायो बेखौ सिनायना नोङो ओइ थाइसेयाल' मोनदो नै इल' मोनदो नै इल' अबे ओइ लामानिखौ हानैनो थ' दान्दाखौनो गोलावद्राय दानना लादो इयावनो सिरियावनो थाइजौ हानना जाग्रा फसायबो नोङो फसायबो थाइजौ हानना जाग्राया इदि नङा फासायबासो हागोनलाय नोङो दान्दाखै बिजौ गुदियाव हम होमबासो हागोनलाय इयावनो सिनाय मोनो थाइजौ हानना जाग्राया माबा फिसा थाइजौखौनो गिलायनो थाइजौ हानना जाग्राया निन जाबाय थाइजौखौ बुनानै सेस लोगोफोर गावस्राजोब्बाय नै थाइजौ जाला इयो नोंनि थाइजौ हाननायखौ नांला थाइजौखौ गुब्रुबाय हनै बिदि थुवालै खिथुआव थुना हो
अ इदि अ दा सिरिबाय नै नुदोना थाइजौखौ बुयै बुयै सेस गावस्रा जोब्बाय इदि जायो थाइजौ हाननाया नोंनि थाइजौ हाननायखौ नांलालै आंनो थाइजौ हाननायखौ मोनो बे खाथिनि नालाय हाननो हागोनथ' आरो नोंलाय गोमोन नों मोनस'ला दे आं हानसैनो नै इ नाङा इ गोथांसो इफोर सब गोथां गोजा थाइसे हानबावबानो जासिगोन दे गिदिर गिदिरथारना नों आं हानगोननो थाइसे नङा थाइथाम नङा जेताबाबो हानगोन आं जायाखै आरो नाङासै दे थाइनै सिरिखाबाय लेपे टेपेथार मोनदायनायखौ जानो बायो आङो जाबाय दे माथो मोनबाङाखैलै सिङाव मोनो इयो बिगुरा गोथाङैनो थायो ओमफ्राय जाबाय दे इमान जानो हानाय नङाना दायो सोरबाफोर फैनो हागौ आमथिसुवानि नामा गोदै बांद्राय गोदैद्रायबो नङा खैरोम दैरोम आमथिसुवानि जोंहा थाइजौखौ जानोसै सानैजोंनो हौवा हिन्जाव रावबो गैथ'वा नालाय दा न'आव दायो ज' गासिबो न'आव फैजोबबा आरो दा सोरबाफोर फैनोबो हानाय थाइजौ खान्थाल जानो होमबाथाय ज' जानोसै आरो थाइजौ खान्थाल ओमफ्राय दा जों थाइजौखौल' जाग्रोनोसै ना आं माबायदि गोलोमखौ नायदों गरमथारना जाबायना हाबावनांगौ जाबाय दे बारा संख्रि नाङा जाबा सेरनांगौ नोङो होदो दे बानलुखौ गोमोन गोमोनखौ होनोसै ना थाइनैबानो जागोन दे बारा आलु जानो नाङा थाइनैया जोंना जायो बाप्पाबो इ गरमाव आलु जानाया आलु जाग्रा मानसियानो बिदि होनबाय आं नोंना थाइजौनि आलु जानाया बेलेग जायो ओंखामजों जानाया बेलेग जायो उदै आलौवो थाइजौनि ओइ खैलांनाय बायसो ओइ मानोलखौ मानो दोनजोबखो नोंलाय टेबोलावलाय आं जागौमोन ना नैसो जाया बैसो मोजां नैसो मोननाय नोंसिनि गावलाव बुरजा लाथुसिगोन नामा बेलाय बुरजा नोंनियासो बुरजासिन माथो गोथाव जादों ना गोदै ना खैरोम दैरोम आथिङा माबाजोब्बाय आंना जि सुनानै सुहाबजोब्बाय गरम बोथोरावनो सुहाबदों गोबावफुबाय मा रायलायो ओरैनो मिसा मिसि बाथ्राफोरखौ बखिबाय थायो सोरबाया सुबाय सोरबाया आथिं गुसु जाहाबलाय नोंनि खोथा रायलायबाय दख'ला कम्बल गांनै सुनायखौनो नङा नै मारबा दै नांनानै सिब्र' जादों अखा दोमैलुलुसो जाबाय बोथोरा अखा हाना आबाद थिखांलायदो माखा रानस्लाबा मास्लाबा गयाबो रानस्लाबनाय नंला आमथिसुवानि सोर जाखो थाइजौ खान्थाल लोगोफोर जोङो थाइजौल' जाबाय नै खान्थालखौ दाहाय जासिगोन आरो ना खोथा जाखोथाय मालाय जाबाय मा जाबाय आं जाखांबाय साराय 10ता नामा दिनै फुङावनो उन्थिनायखाय नोङो टाइमखौ थाङाखै दिननिफ्रायनो बेलेग दिना 10तायावसो उन्थिबाय नोंसो उन्थियो 10ता 11तायाव आंखौ उन्थियाना आंखौ बुंनाङा नोङो नङाबा आंखौबो सानगोन ना नोंखागोबालाय मा बुंलायनाङा हे सबखौबो उल्था बुंबाय दं नामा नों दिनै सब बाथ्राखौनो मालायखौथ' नों बायदि सानदों नामा आंखौ अलसिया माथ्र सिगां मोनसै आलु जाबा आं गोदै गुस्थिया जाबाय दे आखाइ सुनोसै आं